खुलुमबाय आंनि मुङा थरायना रश्मिता गयारी आं बोखावै लखिमपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि जानानै आरज मेथाइ खन्नाय बादायलायनायाव बाहागो लादों। दा आं क दिंखना हांख्रायनाय आरज मेथाइ खन्नो साखाफारा जादों। मेथाइनि गिबि सिरि हे आफा बोराइ बाथौ। हे आफा बोराइ बाथौ नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि सेराव। नोंखौनो हांख्रायो जों आफा खेराइसालियाव। सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै
या